खुलुमबाय। स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो रेक फाउन्डेसना 6.22 कौटि रांनि मोनसे डिजिटेल लेबरेटरिनि थाखाय सागान होदों। नंगौ, सा सानजा भारताव डिजिटेल सोलायनाय आरो सोलोंथायारि दावगानायनि फारसे मोनसे मख'जाथाव माइल खुन्थियायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 6.22 कौटि रांनि मोनसे जौगा माल्टिडिसिप्लिनारि कम्पिउटार लेबरेटरि गायसननो थाखाय थांनाय 29 जुलाइखालि गोदान दिल्ली रेक फाउन्डेसनजों मोनसे गोरोबथायाव सागान होदों। बे हाबाफारिया मोब्लिब बिफाननि सिङाव थानाय भारत सरकारनि मोनसे गाहाय फसंथान रेक लिमिटेडनि कर्परेट सशेल रेसपन्सिबिलिटि बिथोननि सिङाव मदद होजानाय आरो बे गोरोबथाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेबथुमगिरि डक्टर सुबुं बसुमतारी आरो रेक फाउन्डेसननि प्रदीपजों जथायै सागान होजादोंमोन। बे सागान होनाय हाबाफारियाव कम्पिउटार साइन्स एन्ड टेक्न'लजि बिफाननि लेङाइ बिबुंगोरा राजु नार्जारी, बाय'टेक्न'लजि बिफाननि बिजिरसं फरायसा अशक कुमार ब्रह्म आरो रेक फाउन्डेसननि CSR Manish Tiwary बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे सागान होजानाय हाबाफारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ गोदान दिहुनथाइ आरो गोहो बांहोनायनि थाखाय मोनसे मिरु महरै गायसनथायारि आरो गुबैयै बेयो BTRनि फरायसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। खुलुमबाय। स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो रेक फाउन्डेसना 6.22 कौटि रांनि मोनसे डिजिटेल लेबरेटरिनि थाखाय सागान होदों। नंगौ, सा सानजा भारताव डिजिटेल सोलायनाय आरो सोलोंथायारि दावगानायनि फारसे मोनसे मख'जाथाव माइल खुन्थियायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 6.22 कौटि रांनि मोनसे जौगा माल्टिडिसिप्लिनारि कम्पिउटार लेबरेटरि गायसननो थाखाय थांनाय 29 जुलाइखालि गोदान दिल्ली रेक फाउन्डेसनजों मोनसे गोरोबथायाव सागान होदों। बे हाबाफारिया मोब्लिब बिफाननि सिङाव थानाय भारत सरकारनि मोनसे गाहाय फसंथान रेक लिमिटेडनि कर्परेट सशेल रेसपन्सिबिलिटि बिथोननि सिङाव मदद होजानाय आरो बे गोरोबथाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेबथुमगिरि डक्टर सुबुं बसुमतारी आरो रेक फाउन्डेसननि प्रदीपजों जथायै सागान होजादोंमोन। बे सागान होनाय हाबाफारियाव कम्पिउटार साइन्स एन्ड टेक्न'लजि बिफाननि लेङाइ बिबुंगोरा राजु नार्जारी, बाय'टेक्न'लजि बिफाननि बिजिरसं फरायसा अशक कुमार ब्रह्म आरो रेक फाउन्डेसननि CSR Manish Tiwary बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे सागान होजानाय हाबाफारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ गोदान दिहुनथाइ आरो गोहो बांहोनायनि थाखाय मोनसे मिरु महरै गायसनथायारि आरो गुबैयै बेयो BTRनि फरायसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन।